ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर खुलुमबाय। बे देवबारनि फरायनायफ्रा जोंखौ गुबुनखौ अननाय आरो साक्रिफाइस खालामनायजों सिबिनानै गुरै आरो माहि गोसोजों इसोरनियाव जोंनि जिउखौ गथायनो थाखाय खावलायो। जोंखौ बेखौबो फोरोङो दि जों बुंनाय बाथ्राफोरखौल' इसोरा नाया, नाथाय अननायखौ गुबुननो होब्ला माबायदि रोखोमै होयो बेखौ इसोरा नायो। इसोरा जोंनो गावनि अननायखौ बेसेन गैयै बायदि ओरैनो होबाय आरो जोंखौबो बिब्दियैनो गुबुननो अननायखौ होनो थाखाय प्रभु जिसुआ जोंखौ हांख्रायदों। सेथि फरायनाय आरो गाहाम बाथ्रा मोननैयावबो जों सानै निखावरि रान्दिफोरखौ नुनो मोनो, जाय इसोरखौ मान बावनो थाखाय गावसोरनि जोबथानाय दंनायखौ गथायदोंमोन। प्रभु जिसुआनो जोंनि बयनिबो थाखाय गथायनायनि देरसिन नेरसोन। राजाफोरनि बिजाबनिफ्राय सेथि फरायनायाव सासे रान्दि सुबुङा एलाइजा नाबिखौ लोगो मोनो, जाय नाबिया उखैहाबनानै दंमोन। बै रान्दि सुबुंनाव गावनि आरो फिसाज्लानि थाखायल' जाग्रा आदार दंमोन, थेवब्लाबो बियो इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनानै जाग्रा मुवाफोरखौ एलाइजा नाबिजों रानलायनानै जादोंमोन आरो बै आइजोनि गोग्गो फोथायनाया इसोरजों बान्था होजायो, मानोना बिनि जाग्रा आदारा सोमोनांथावै आंखाल जानाय समावबो जोबाखैमोन। बे सल'माजों जोंखौ प्रभु जिसुआ फोरोङो दि हो आरो नोंसोरनोबो होजागोन, मानोना नोंसोर जेरै सुनानै होयो बे सुनाय बायदिनो नोंसोरबो होफिनजागोन। गाहाम बाथ्रायावबो प्रभु जिसुआ गुबुन सासे रान्दि आइजोखौ नोजोर होयो, जाय गावनि जोबथा दंनाय थाइनै फैसाखौ बै थानसालिनि रां बाख्रियाव होदोंमोन। बे दानखौ प्रभु जिसुआ बै आइजोनि एसेल' होनाय नाथाय गोथार गोसोजों दान बावनायखौ बै समनि धोनि धोरोमारिफोरजों होजानाय गेदेर अनसुंथाइजों रुजुयो। बै धोरोमारिफोरा मान आरो सिनायथि मोननो थाखायसो दानफोरखौ गथायोमोन, नाथाय निखावरि आइजोआ गावनाव जा दं बेखौ अननायजों होदोंमोन। प्रभु जिसुआ बुङो, थारैनो आं नोंसोरखौ होनो, रां बाख्रियाव होनाय बयनिख्रुइबो बे रान्दिया बांसिन होबाय, मानोना बियो बिनि जेबो गैयैनिफ्राय बिनि थांनानै थानांगौ गासैखौबो प्रभुनो गथायबाय। बै आइजोनि दान होनाया एसेल', नाथाय बिनि अननाया बेसेबा गोथौ आरो साबसिन साक्रिफाइस खालामनाय। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, बिनिखायनो बिनि दान होनाया इसोरनि मेगनाव बांसिन बेसेन गोसा जादोंमोन। बे आइजोनि बिदिन्थिया जोंखौ फोरोङो इसोरनि बिजिरनाया बे बुहुमनि बायदि नङा, नाथाय गुबुन रोखोमनि, आरो प्रभुनि अननाया बेसेबा गोमोथाव। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, नैथि फरायनायाव जों प्रभु जिसुनि जोबथा साक्रिफाइस खालामनायनि सोमोन्दै खोनायो। जोंनि गाहाय दौरि महरै प्रभुआ गावनि जिउखौ बावदोंमोन, जाय सोरबा होनो हानायनिफ्रायबो बांसिन बियो जोंनो होबाय। प्रभु जिसुआ जोंखौ बासायनो आरो जोंनो जोबनो गैयै जिउ लाबोनो थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ आरो गासै दंनाय मानिखौ बियो गथायदों। प्रभुनि बिदिन्थि दिन्थिनाया जोंखौ साननानै नायनो थाखाय फोरोङो दि जों फोथायनायाव थानो थाखाय, जोंनि जिउआव फोथायनायखौ लाखिनो थाखाय दिनै जोङो मा साक्रिफाइस खालामनो रेडि, नैबेखौ जोङो सोंनो गोनां एबा साननो गोनां। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, जायफ्रा गुरैयै सिबिथाय होयो बिसोरखौ बाख्नायनो गोनां। दिनैनि फरायनायफोरनि गेजेरजों रोखा जायोदि गासैबो सुबुंफोरनि हेफाजाब होनायफोरखौ सिनायनो आरो मान बावनो गोनां। जोंनि पारिसफोराव, समाजफोराव आरो गामिफोराव गोबां सुबुङानो फाइनान्सियेलि गोरिब आरो निखावरि, नाथाय गोबाङानो इसोरजों नांथाबनानै थायो।
जेरै रान्दिफ्रा गोबां समावनो खहा जानाय, हारसिं थानांनाय आरो थाखा फैसानि बुब्लियाव जोबोद खस्थ'यै जिउ खुङो। थेवब्लाबो बिसोरो गावसोरनि फोथायनायाव स्राङाव थायो, मिसाबुलियाव बाहागो लायो, नखरफोरनि थाखाय आरज गाबो आरो गुबुनफोरखौ अनो। दिनै बिसोरनि आखुआ जोंखौ इसोरनि अननाय आरो फोथायनायखौ गोसोखांहोयो। गितफोरनि लिरनायाव दङ, इसोरा मावरिया आरो रान्दिफोरखौ थांनानै थाहोयो। गुबुनखौ इसोरनि नोजोर बादि नायनो गोनां जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जोङो गोबां समावनो सुबुंफोरखौ दोहोन सम्पथिजों, बिसोरनि मासिखौ नायनानै आरो समाजाव मा मावो बेफोरखौ नायनानै जोङो जोबोद मान खालामो। नाथाय गोरिब, निखावरि आरो समाजाव सिनायजायै सुबुंफोरनि थाखाय जोंनि गोसो गोरबोआव जायगा गैया। जों बिसोरजों लोब्बा लाया। नाथाय प्रभु जिसुआ बेफोरबायदि नोजोर होनायखौ बेसेन होआ। सेथि सामुएलनि लिरनायाव जोङो खोनानो मोनो, इसोरा मानसिफोर नायनाय बायदि मुवाफोरखौ नाया। मानसिफोरा सायाव नुनायावल' गोजोनो आरो नायो, नाथाय इसोरा जोंनि गोसोखौ नायो। मानसिनि गोसोआ बेसे गोथार बेखौ इसोरा नायो। जेरै गाहाम बाथ्रायाव बै गोरिब आइजोआ बेसेबां होदों बेखौ इसोरा नायाखै, नाथाय बेसेबां अननायनि मैखुनजों आरो गोसोजों होखो बेखौसो नायनानै प्रभु इसोरा बेसेन होदों। अननाय आरो गोथारथिजों गावखौनो गथाय। प्रभु इसोरा जों बयखौबो गावनि दंनाय दोहोनफोरनिफ्रायल' होनो थाखाय जोंखौ खावलायाखै, नाथाय जोंनि गोसो मोदोम आरो जिउजों जोंखौ बावनो थाखाय इसोरा खावलायदों। गोथार पाउलुसआ जोंखौ गोसोखांहोयोदि इसोरा गोसो स्राङै होग्राखौ अनो। जों गावखौनो इसोरनो होनायजों सोरगिदिं थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोहोगोरा साखि जानो हायो। बे बुहुमाव गावखौल' अननाय, मानिनाय आरो गावनि थाखायल' हाबा मावनायफोरखौ नुनो मोनो। नाथाय जोङो गुबुननि गोनांथिफोरनि थाखाय सहैनो हायोब्ला, जोङो गुबुनखौ खोनासंनो हायोब्ला, अननायखौ होनो हायोब्ला, निस्सय जोङो प्रभु जिसुनि लामायाव थाबायनो हागोन। बेफोरबादि खामानि मावनाया जेब्लायबो जोंनि थाखाय गोरलै नङा, नाथाय बेफोरबायदि हाबाया जोंनि इसोरजों सोमोन्दो लाखिनायखौ जोबोद गोरा खालामो। बे गोरिब आइजोनि एसेल' दान होनाया गोसो गोरबोजों बावनायमोन आरो प्रभु जिसुनि जोंनो होनाया जोंखौ फोरोङोदि नंगुबै बेसेना जोंनि दाननि साइजआव नङा, नाथाय जोंनि अननाय आरो फोथायनायनि सायावसो थायो। फै जों लोगोफोर बेबादि गोसोखौ होनो थांखि लानि, जोंनि गोसो आरो जिउखौ अननाय आरो सिबिनायाव जिउ खुंनि। प्रभु जिसुआ जोंनो दिन्थिनाय बायदि जों होनो हानाय बयनिख्रुइबो देरसिन अननाया जों गावखौनो प्रभुनि मुङै इसोरनो गथायनाय एबा गुबुनफोरनि थाखाय मोजां हाबा मावनाय।